खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ क'क्राझाराव लामानि जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार CIT साखाथियाव मटर साइकेलजों गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो। बे जाथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासेया गोब्राब जखम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ क'क्राझार उल्थापानिनि 24 बोसोर बैसोनि जयदेब नार्जारी आरो जखम जानाय सुबुंखौ देबरगावनि 26 बोसोर बैसोनि खनसायगोरा नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बालाजान तिनालिनिफ्राय देबरगाव फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। रिपर्टनि बादिब्ला जिउ खहा जानाय जयदेब नार्जारीया मटर साइकेलाव जिरायदोंमोन। खर'आव हेलमेट गानैनि थाखायनो खर'आव गोब्राब जखम जानानै जिउ खहा जायो जयदेब नार्जारीनि। जाथायाव जखम जानाय खनसायगोरा नार्जारीखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जाब्रबथाय जानाय मटर साइकेलनि नाम्बारा AS16D 5083। बारग' NDP खौ बदनाम। तामुलपुर थानानि बेन्दोंआव थानाय गसाइगाव गामिनि भबेन सरगियारिनि फिसाज्ला दैमु सरगियारि मुंनि सासे हौवाया बिसि आरो गथ' थानानैबो सासे लाइमोन हाबा जानो गोनां सिख्लाखौ ex-NDP RD हानजानि गोहो दिन्थिनानै लानानै खारदों होनना मैया फोसावनाय रादाबनि सायाव बारग' NDP बिरिमिनलां बिथांनि फिनजाथाय। बे सिख्ला लाना खारग्रा दैमु सरगियारिया कुनु NDP नङा आरो कुनु NDP जों सोमोन्दो थानायबो नङा आरो बेबायदि बारग' NDP फोरखौ बदनाम खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो बारग' NDP बिरिमिनलाङा खावलायो। बड'लेण्डनि बिखायाव फिन बर'नि गोदान हाथियार दिग्रा आफादनि जोनोम। मैया 10 जानुवारि खालारखालि जोनोम जायो बड' नेशनेल लिबारेशन आर्मी फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'बै BNLA मुंनि बर'नि गोदान हाथियार दिग्रा आफादा। प्रेस रिलिजनि गेजेरजों BNLA आ बे गोदान आफाद जोनोम जानायखौ मिथिहोयो। लोगोसे प्रेस रिलिजनि गेजेरजों BNLA आ जोंनो नांगौ बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 आरो रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालाम। जुदि जोंनि दाबिखौ मावफुङाब्ला आसामाव सिरियेल बम ब्लास्ट जागोन। जोंनि नांनाया बड'लेण्डखौ दाफुङागौमानि थाबाय थागोन आरो आसामनि सुबुंफोरखौ BJP खौ आसामनिफ्राय बोख्लायनो एबा होखारनो थाखायबो खावलायो BNLA चेयारमेन G बर' आरो आर्मि चिफ B बर'। बरपेटायाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे डक्टरखौ पुलिसआ खादों। हिन्जावसानि नखरनि अजदनि बादिब्ला बरपेटानि जति गामिनि 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ डक्टर साहिदुल इस्लामआ जिनाहारि खालामदों। हिन्जावसानि बिमाया पुलिसनो फोरमायनायनि उनाव डक्टर साहिदुल इस्लामखौ पुलिसआ खायो। ओरैहाय हमजानाय डक्टर साहिदुल इस्लामआ गावनि सायाव नंखाय केस जाबसिनना होदों, ओरैनो बानायनाय केस जाबसिनना होदों होनना। ओरैहाय हमजानाय डक्टर साहिदुल इस्लामआ गावनि सायाव नंखाय केस जाबसिनना होदों, ओरैनो बानायनाय केस जाबसिनना होदों आंखौ खाहोनो थाखाय। बियो हा हुनि सोमोन्दै नांलायनायनि खिथेर लानायसो। आंनि हायाव थानानै आंखौनो फोथाय खेबस' खालामदों। आं बिथांमोनखौ आंनि हानिफ्राय होखार हरनायनि थाखायनो आंखौ जायखिजाया सोलोजों हाराहास्ति खालामनो थाखाय बे नंखाय केसखौ जाबसिनना होदों। आंहा फोथायनाय दङ नायबिजिरनायनि उनाव आं गगोन होनना डक्टरा बुंथियो। बिक्रम दैमारिया गावनि खोथायावनो गाब्र'दों बे बाथ्राखौ बुंदों EM रेवरिया नार्जारिया। मैया देबरगाव मण्डलनि सिङाव थानाय बिसमुरि महनपुर गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंफुंनाय BJP दोलोनि जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BJP आव 100 बांसिन नखरफोरा जयेन जाफैयो। बे जयेन जाफैनायाव BPP दोलोनि सोद्रोमाफोरा बांसिन दं होनना EM रेवरिया नार्जारि बिथाङा फोरमायो। बे जयनिं हाबाफारियाव EM रेवरिया नार्जारि बिथाङा बाहागो लानानै बावैसो सान सिगां साथाम बर'फोरखौ पुलिसआ हमनायनि सायाव बिबुंथि लाखिनानै बुङोदि बिक्रम दैमारिया सानसेखालि स्टेटमेन्ट होदों। बे गाज्रि रोखोमै आनडेम'क्रेटिक रावजों वार्निं होदों। जाय दिनै सरकारनि बिरोधि हाबा मावदों बिसोरनि थाखाय गरफा गरफा सिलाइनि गुलि दोनखाबाय होननाया बियो गाज्रि जादों। बिनि थाखाय बियो हमजानायनि लामा जादों होनना। फैगौ 27 जानुवारि खालाराव BTR गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं जासिगोन। बेखायनो मैया गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव थानाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआव BTR गोरोबथानि मावफुंबावनो गोनां दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय सागानगिरि आफाद, भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव 3 खनायारि सावरायलायनाया जालाङो।
बे सावरायलायनाया जोबनायनि उनाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै जि रड मेप दंमोन बे रड मेपखौ थियारि खालामनाय जाबाय। एबसुआ एकर्डनि गासिबो दफाफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय भारत सरकारखौ दिनै दाबि खालामदों आरो फैगौ मार्च दाननि 30 खालारनि सिगांनो दफाफोरा 90% इमप्लिमेन्टेसन जानांगोन बेनि सायाव दाबि दिखांदों आरो सीमा बारायनाय सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि माखासे ओनसोल बै सीमा बारायनाया थाबैनो जानांगौ कमिसननि जोहै कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिल होनायनि सायाव दाबि दैखांनाय जायो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।